आबा गाबोन खैथासोआव ओंखारलांगोन नोंसोरलाय? ओजोंथ' ट्रेना 9टायाव बेनिफ्राय फुङावनो ओंखारलांनांगोन आयै। ए होमबालाय ओंखामबो मोनजालांनाय नंला दस'। होमबा ओजोंलाय ट्रेनिंनि जायगायाव सहैनोलाय सानबेसेसो नांगोन? सानसेयाव सहैयोना? औ बारा लाया सानसे हरसे। होमबालाय फुङाव माबा हरजागोन ना आबा? ओंखाम संना हरजागोन टिफिनाव? नाङालै आयै लाङा। उखैगोन माथो। ट्रेनावनो जासिगोन आरो लोगोफोरबो थागोन ना। नाङा दे ओंखाम लाङा। टिफिन फिसायाव एसे लांजागौमोन, आंनो हरगौमोन ओंखाम एसे भाजा एसे। नाङालै आयै डिस्टार्ब जायो बेगावबो सोना लानांगोन। नाङा दे। ओमफ्राय आबा दालाय माथो जानो लुबैदों नोंलाय? ओंखामबो मोनजानाय नंला न'आव। मा जागोन बुंलाय आं खिथाहरगोन, लाबोनो होगोन नोंसा बाबाखौ। आयै नोंसोर गासिबो मानो बेबायदि माबादों? आंथ' एसेबां गोजान जायगायावबो थाङाना। फैफिनगोन ना ट्रेनिंनि उनावनो। नङा आबा नों उन सिगां आगोलबो जेरावबो थांफेरा नालाय। जागोन दे आयै जायखिजाया संबानो जागोन आरो माथो। बेबो मा जानो? दाउ लकेल जानो? ना फिसाफोर माबा जानो? आयै बेफोरखौ जाखाबायानो थायो, थेवबो आं बोथिया नासो जानो लुबैदोंमोन। मोनोबाथाय बाबाखौ लाबोनो होबानो जाबाय। दे होमबालाय खिथाहरगोन दे आं। हाबिलाजों रायज्लायाखै? रायज्लायदोंमोन आयै। खबर लाबाय था बिसोरखौ, रावबो गैयाबो। दा नोंखौनो बांसिन फ्रि मोनो नोंजोंनो, जोंफोरजोंबो एसेबां फ्रि नङाना। फन खालायबाय था ओजोंनिफ्राय सम मोनबानो। आंथ' फन हरखागोन, नोंसोरबो गेजेर गेजेर थांबाय थाबानो जाबाय। रावबो गैजा रोङि मानसि। बिसोरनो दा गावनिथ' रावबो गैलानो गावनि होनना लानो। नोंसोरनो अननाय होबानो जाबाय आरो। आंथ' फैनो होनबाबो फैनो हानाय नङा, नोंसोरनो थांबानो जाबाय। औ थांगोन दे। आइ बे खुन्थि थुलायो। आंबा मोजांसो मोनगौमोन आंनि बोथोरा साख्रियाव लानो होननानै। आयौ थांनो नागिरदों बे खुन्थि थुलायो नोङो मोजांसो। आंहाबा नों बायदि साख्रि गोनां बयफ्रेन्डसो नागिरगासिनो डिफेन्सआव मावनाय। नोंहा माबा थांनोसो होनो बादों। आयु मोजाङाथ' मोजां र'। आंहाबा बेसेबां नागिरगासिनोसो बेबायदि साख्रि मावनाय हौवा, डिफेन्सआव साख्रि मावनाय हौवा। मोजांसो मोनसै आंहा। दुगासो मारिना लागौमोन आङो आंनि हौवाया डिफेन्सआव मावो होननानै। जोंफोरनि रैखा खालायनो थाङोना बिसोरो, हादरखौ रैखा खालायो। माने आर्मि डिफेन्सआव मावनाय बेबायदि सेंग्राफ्रा। दुगानासो लानांगौ नोङो। आंनि बयफ्रेन्डआ साख्रि मावो, डिफेन्सआव साख्रि मावो होननानै। नोंहा आरो बेबायदिसो। आंबो मोजां मोनोहाय, बिसोरबो जोंफोरखौ रैखा खालायो। बिसोरनि थाखायसो जों बेयाव मोजाङै थांना थानो हादों। हौवाया माथो थांनो गोसो गैयामोन, थांनो होनो गोसो गैयामोन। मा बुंनो सुखि, आंना जिउआनो एसे बोरैबाना खायलें खुइलें। आयौ मा खायलें खुइलेंहाय। दा मालाय नोंसिना बिमा बिफा दङ, बिब' बिनानाव नोंसोर गासिबो दङ। जोंफोर आरो रावबो गैयै मानसिना। दा मोजां मोननाय सासे दङ, बेखौ बेबायदि गोजानाव दोनहरबा, गोजानाव थांबा बेखायनो टेनसन मोनोना। रावबो गैखाया। दाथ' गावनि होननानै बेल'सो दङना। बेबो आरो बेबायदिनो गानना थांबोला दुखु मोनोना। जोंफोरबो आरो रावजोंबो अनजानो मोनै मानसिना, बिमा बिफा गैजा रोङि मानसि। सोरबा बेबायदि गावनि मानसि मोनब्ला गोजानाव थांनो होनो माबोरैबा दुखु मोनो। औ नोंनायालाय नंगौ। दा नोंनि जायगायाव थानानै नायबासो मिन्थियो ने। दा बेबायदि खोथाफोरखौ जोंफोरो बुजिस'नो हाला आरो। दा नोंसो बुजिगोन। औ बेनिफ्राय बे मोनसेल' जाहोननि थाखायनो आं थांनो होनो बायोमोन आरो बेखौ। नाथाय दा गावहा मालाय थांखियानो बेनोखामोननो। नै दाबो जेबो जाया, मोजाङैनो थागोन। नोङो बोराइ बाथौखौ फुजिबाय था। बेनिफ्राय आरो मालाय नै जों गामिनि सिख्लाफोरालाय माथो मालाय सोरबा सोरबि, आरो आं मिन्थिनायाव जोंहानि आलासिफोराबो सोरबा सोरबि मालाय हाबा जायो सिख्लाफोरा मालाय शिब बाबाखौ मालाय फुजिसोयो मालाय, महादेब बाबाखौ। हौवा मोजां मोनदों होननानै, हौवानि जिउ गोलाव जाथों होननानै। नोंबो शिब बाबाखौनो फुजिग्रा जादो। माबा हौवाखौ मोजां थाथों होननानै, जिउ गोलाव जाथों होननानै। समबारै साथि लगायना फै मन्दिराव, बै शिब मन्दिराव। शिब मन्दिराव? औ बेसेबा मालाय सिख्लाफोरा मालाय फुजा होसोयो, साथि लगायसोयो, प्रसाद होसोयो, मालाय बावसोयो। आबा शिब बाबाखौ मालाय हौवा मोजां मोनोनो, अनग्रा हौवा मोनोनो, आरो जिउबो गोलाव जायोनो। नोंबो बेबायदिनो जाया लोङा फैनानै समबारै बेबायदिनो साथि लगायना खालाय। नोंबो थाङो नामा सानफ्रोमबो समबाराव शिब मन्दिराव? औ थाङोथ' र'। होबाबो आं सानफ्रोमबो थाङोहाय, गोसो जाबासो थाङो आङो। बानाय मोनबा थाङा, गोसो जाबा थाङो आरो हौवा मोजां मोनथों होननानै। होनबा समबाराव थाङो नामा? आंबो आफा शिबनाव आर'ज गाबहैगोन, साथि लागायना फैगोन। थांनो ने? औ जागोन दे जागोन, थांगोन। औ बाबा नोंखौ थाब फैनो होदों आइया। औ नै आं थांनो नागिरखादों, दखानखौ थांसै। औ नै माबा बेनिफ्राय आदानो जानो माबा लाबोनांगौनो, बोथिया ना फिसा मोनबोला लाबो। बेनिफ्राय लकेल लाबोनांगौनो 1.5 किल'। औ दे लांगोन दे। बेनिफ्राय मैगं गोथां मायबा नांगौ ना? औ माबा लाबो, लाइ बिलाइ लाबो, मुला बिलाइ लाबो, थागोरनांगौ मोनग्रा लाबो, बेनिफ्राय माबा हाइजें, सामब्राम गुफुर, बानलु गोजा बेफोरखौ लाबो, बेनिफ्राय फुलकबि लाबो। दे लांगोन दे आं। नोंसा आइयालाय अबाव थांखौ? ओमफ्राय र' बाबा, आं माबा जानो लुबैसोदों, चावमिन प्लेटसे लाबोनाय, चावमिन। दे।
मामि फैसाखौ बख'बाय आं रनिया फाग्लाया 4,000 बिहरदोंमोन आं 7,000 हरदों मामि वाव नाइस नों दिनैसो बख'दों आरो फैसाखौ औ सोना हरनाया बेना एसे लेट जाबायना अन्थाबाथावनो रनिया एसेबां मोजां बयफ्रेन्ड मोनदों आङो रनिया बिमानिफ्राय खावनानैसो हरदोंनो फैसाखौ बेर' मोजां खोथा नाथाय नों मोनसे खोथा बावगारदों नामा रनिया नोंनि बयफ्रेन्ड नङा दासान्दि हाबिलानि बयफ्रेन्ड बियो जुगामि साननानै फैसाखौ हराखै हाबिला साननानैसो हरदों आयै आं बेबायदि रनिखौ आंनि आखाइनिफ्राय थांनो होनो बाबाय आं जुगामि जानानै माब्ला रनिखौ मोनगोन आयै आं रनिनि न'आव थांनो लुगैबाय माबा मोनसे खालायदो आयै जाहाथे आं अराय समनि थाखाय नोंजों आंजों रनिनि न'आवनो थानो हायो आरो फैसानि सायाव उन्दुनो हायो आरो गोसोबायदि इउज खालायनो हायो इन्जय खालायनो हायो आं रनिखौबो मोनगोन आंनि मोजां मोननायखौबो मोनगोन लोगोसे थाखा फैसानि सायावबो उन्दुनो मोनगोन आयै माबोरै माबा मोनसे खालायदो बेफोरबायदि सान्सखौ जों बेबायदि गले गले मोनबाय थानाय नङाथ' आखाइनिफ्राय खारग'लांब्ला प्रब्लेम जागोन आयै माबोरै माबा मोनसे खालायनोसै औ आइ जुगामि आंबो बेखौनो सानदों बेबायदि थाबाय थाब्ला बियो जोंफोरनि आखाइनिफ्राय खारग'नो हानाय होनबा दा आयै नेक्स्ट प्लेनिंआ मा नेक्स्ट प्लेनिंआ बे 7,000 जों बार्थडे पार्टि खालायनोसै जों जे बुंदोंमोन बार्थडे पार्टियाव बेखौ लिंहरगोन होननानै गोसोआव दंना गैया बे खोथाखौ बे प्लेनिंखौ दा जों जागायजेनसै मिथिबाय नोंनि बार्थडे दं होननानै अनलि वान रनिखौ लिंहर बिनि उनाव बिनि जाग्राफ्राव जों माबा मोनसे होगोन जाग्रायाव लोंनायाव मुलि निसा बिनि उनाव बे साननिफ्रायनो रनिया जोंफोरनि जेयाव फुसिखानांसिगोन मामि आं जेनेबा बुजिबाय बेखौ मुलि होबाय निसा होबाय बिनि उनाव मा खालायगोन नों आं बेबायदि आं हाबा जायालासिनो अफकर्स बेबि स्वीटी नों बेखिनिखौबो खालायनो हाया नामा नाथाय आं बेबायदि अरे डार्लिं नोंनो रनिखौ नाङा नामा नों बेबायदि आं खालाया बेफोरखौ हाया बेबायदि खालामब्ला नों रनिखौ मोननाय नङा नों मिथिदोंना मिथियाखै रनिनि गोसोआव ओरैनोबाबो नोंनि थाखाय मोजां मोननाय गैखाया बे खालि हाबिलाल' खालायबाय थायो नोंखौ सानाखैयानो जुगामिखौ नों जे बेखौ मोजां मोनो नाथाय मामि आं हाबा जायैनि सिगांनो बेफोरबायदि आं गोसो गैयामोन आं सानदोंमोन आंनाबो हाबा जागोन मानसिनि सिगाङाव जोंफोर सानैजों जुलि लागोन आरो बेफोरनि उनावसो बेफोरखौ सानगोन आरे बेफोरखौ एसेबां दा सान रानि आरे बेफोर जेबो नङा मिथिबाय बेफोर मोनसे जेबो नङा नोंनो खालि दा नोङो न'खर गिदिर गंसेनि बिहामजो जानो गोसो दंना गैया नोंनो रनिखौ नांगौनो नाङा आरे बेबि नों फैसानि सायाव उन्दुनो गोसो गैया नामा नों रनिखौ हाबा जाजानो लुबैदों गुबुन सिख्लाजों हाबिलजों हाबा जाजानो लुबैदों नामा रनिखौ लुबैयाखै रनिया आंनिसोल'खा होमबालाय माथो आं जेरैबायदि बुंदों बेबायदिनो खालाय बार्थडे पार्टि होननानै बिखौ लिंफ्ला आरो बिनि ओंखामाव बा लोंनायाव निसा होनानै जों जोंनि साननायफोरखौ जाफुंसिगोन अके मामा अके आयै जागोन होनबालाय आं बेखिनिखौ सेक्रिफाइस खालायसिगोन रनिखौ मोननो थाखाय येस द्याट्स माय गार्ल थारैनो गाबोन थांमारसिगोन बे समा सफैथारबाय गाबोननिफ्राय आंनि जिउनि लाइफ स्टाइलानो सोलायसिगोन साननैसो गारि फाहामग्रा जाबाय दा आरो सुथुरफोरखौ नायथिंग्रा जासिगोन आखायाव सिलाय लानानै सुथुर नेग्रा आं बे खामानिखौनो लुबैखायोमोन नाथाय बयनिबो गोसोआव दुखु होना थांनाय बायदि जासिगोन आरो आंखौ थांजानो बादोंमोन न'नि मानसिफोरा माबोरैबा थांगोनखाय दुखुबो मोननानै दङ न'नि गासैबो मानसिफोरखौनो गानना थांजोबनांसिगोन आरो मोनसे बाथ्रा साननानै मोजांबो मोनदों ओजों थांनानै स' एक्साइटेड जागोन ना मा खालायनांगोनबा दिनै सानैनो उन्दुलांनाय नंला नामा आं बिफालै जेबोथ' जायाना गथ'आ बिराद गिनाय मोनदों आं सुदे मा जानला मोनला सानबाय थायो नोंलाय मा जानो बेफोरलाय नोंसोर न'नि मानसिफोरानो एसेबां गिनानै देखायब्ला बे खामानि मावनो थांग्रा मानसियाथ' साहसखौनो मोननाय नङा नोंसोरनो गोसोखौ सेफायना हरजोबगोन रागाय माबायदि साहस खालायनानै जेबो सानालासिनो थानो दे उन्दैनिफ्राय बिखा गेजेराव लाखिनानै फेदेरबाय दिनै जोंफोरनि गोजानाव थांनो नागिरदों मानो सानालासिनो थांगोन दे आं मानो गिया गोसोआ बेना खामानियानो बेबायदिनोखा टेनसन होखाग्रासोखा गिथावनाखा टेनसनाव थाया मायाव थानो दे थै बांद्राय सानोलै नोंसोरो मानोथो एसेबां साननांगौ जाखो ट्रेनिंआवसो थाङाखैयानो गथ'आ दानिफ्रायनो मा जागोन मा जाया नोंसोर बेखौनो गाज्रि खोथाफोरखौ गोसोआव लाबोबाय थायो साननो होननानै सानो आरो सानाबाबो गावबा गावनो सानफ्लांखायो फिसाला सासेखौ गोजानाव थिनहरगोन बेबो डिफेन्सनि साख्रियाव गियालासिनो थागोन आरो आंसो मिथिगौ बिखाखौ बेसे खामनाय बायदि मोनदों बेबो बर्डारावसो थागोन जाम्बिलाय दा ट्रेनिंआवसो थांनो नागिरदों ट्रेनिंआनो जा मायानो जा बिसिनि ट्रेनिंआबो जंगालावसो जाखायोनो हाग्रा बाग्रायावसो जाखायोनो टेनसन जाया नामा नों मोजां मोनसोदों आरो फिसालाखौ बेबायदि गोजानाव गारहरनानै बेबायदि गिथावना बाथावना साख्रिखौ मावनो हरनानै
थां सानबाय थानाङा थां ओंखामफोरा खुरैदो थां गथ'आबो फुङावनो सिखारगोन खोमा जाहोदो लोंहोदो मोजाङै थां सानबाय थानाङा बेफोरखौ मा संखो मा माखो थां नोंलाय एसेबो दुखु मोनाखै ना मायो फिसाज्लाखौ बेबायदि जायगायाव दोनहरनो नागिरदों दुखु मोनाखै नों एसेबो दुखु मोनालासिनो थायो नामा बेबायदि होननानै आरो सानबाय थानांसिगौ नामा बेखौनो जोंबो मोजां सानबासो मोजां जागोन गाज्रि सानब्ला गाज्रि जायो बेखायनो नोंसोरखौ बुंदों आं मोजां सानबाय था गाज्रि खोथाफोरखौ गोसोआव मानो लाबोदों थांदो थां ओंखाम खुरैदो थां